Hi guys, welcome back to my channel. Nontonमोनखौ बयखौबो आं channel मोनसे बानि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरबावनाय थाबाय and wish you all happy new year बयनिसिमबो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बावहरबाय. So guys, दिनै 1 January दिनैनि दिनावथ' सबबो happy. तो आङो दिनै मर्निंनिफ्रायनो ब्लगखौ दिनै स्टार्ट खालामबाय. ओमफ्राय दायो आङो फिथा संनो नागिरदों. ओमफ्राय दिनै निउ इयारनि फार्स्ट डेखौ गिबि सानखौ मारै बारहोहरो नोंथांमोना नायलांबाय थादो. थोरै बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. फैसोना खनसे भिडिअ हाय होननि हेपि निउ इयार होननांगौ फैदो. दे थोगोन खोमा दे. नै जोंहाना दावदैया ओमफ्राय सैमा लादों. सैमाना मोसायोसोना मोसा ओमफ्राय आं दा सिखारदों बुथिथेनो जासोनायाबो हाय होन. ओमफ्राय नै जोंहा दावदैजों आंजों फिथा सावनोसै. ओमफ्राय जोङो बाहेरायावनो संगोन. बाहेरायाव अर जरायखानायखाय बाहेरायावनो संसै जोङो. ओमफ्राय आङो गगा मोना माथोआनो मारैबा जाना दं. नै ओमफ्राय फिथाया बाजैया दानानै होगोन. मासोना दे नै फिथा सावनोसै. नै जोंहा दावदैया फिथा सावगोन. ओमाया फिथा नादों ने हाय होन भिडिअ दे. आयौ लाजिबाय हाय दावदैया हाय होनदो. हाय होन जोंहा फिथा जानोसै होनदो. जा फिथा जानोसै होनदो मा दे फिथा जानोसै. जोंहा रानिया सावनो रोंबावगौसो ने सुना रोंगौ. नै जोंना नानिना नै थफियाबो नै खानाय दङ. नै मोसायाबो खानाय फारनै दं. औ नै मोसायाबो मोसाबो दङ जोंना सनानिया. नोंसोरना माबा माबि दङ जोंना रानिनाव. दाय देखायगोन न हरदो. लादावनावबो दङथ' आरो. ओमफ्राय जों दा संसै फिथाखौ. थाव गुदुं जायाखै. ओमफ्राय दाखालिनि बे सावखाबाय थानाय सारायाबो गोसोम जाजोब्बाय. थावाबो माबा हामा जाजोब्बाय नै खामनायनो. ओमफ्राय सिखौ नै गोदान बोसोराव जानो होनना दोननायमोन आरोना. फिथा मोनबायानो नोंसोरना नै फिथाया मोनबायानो जोंना. एमान होनाङा खामो अरखि सिस्ल' होनांगौ. औ मोनबाय सना. बिराद गुसु जादो दे दावदै. साराय गोसोम फिथा संनाया जोंहाना गोथाव जादोंना जायाखै. जोंहा दावदैया जाग्रोबायानो. है हासिबाव नुफालायलांबाय. नै जोंहा दावदैया जाग्रोबाय. गोथावसोना गोथाव नंगौना नङा? गोथाव नंगौ गोथाव होनहर दे मानसिफोरखौ दे. नङाबा खोनानाय नङा दा. गोथाव होनहर गोसा दे सोना. माथो गावा भिडिअ बालायबा रायज्लायानो ओरैनोबा रायज्लायबाय थायो. दे गोथाव होनहरसाय. नङाबा मानसिफोरा गोथाव नङा सानगोन दा. हाय होन गोथाव होनहर दे. जोंहा दावदैया फिथा जाग्रोबाय. दावदै गोमोआ जोंहाना फिथा साग्रा सासे फैबावबाय. इनाबो मोसा दङ. हाय होनसना मोसाखौ खोनाखाय नाय आंनाबो. भिडिअ खालामदे आं हाय होन दे. इसोर नों इयो सोरलै जायो नामा? बेयो बाबु आरो मेहेर. औ नोंनो आरो इयो. आब' दावदैबो दङ नोंबो दङ आरो. ओमफ्राय दा बाबुआ जोंनाव आलासि जानो फैदों. फिथा जानो फैदों. नै दावदैया इयोथ' र' इयो दावदै. नोङो इयो सोना हाय होन. नै इयो बेटा. इयो दावदै. ओमफ्राय इयो मेहेर. आइखियाव गय बोनानै गोलैगोन आरो फैदो. दलद जदो दलद. जोंना फिथाया जाबाय.
सा लोंसै जोंहा हायो दे हायो नों सा लोंगोन ना लोङा लाजि जाद'दियानो ओमफ्राय नै जोङो सा लोंखांनानै आं ओंखामबो संबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानै सार्चआवबो थांनांगौ थ' ओंखामखौ संना लाग्रोनोसै मोखां बुथिथे जाजोब्बाय ओमफ्राय मा ओंख्रि संदों जोंहा दिनै फुङावनो मैगं ओंख्रि जासिगोन मा होनदों थास'आ बेखौ लांफै हाग्रानि थास'जों ना हाग्रानि थास'जों ना जानोसै दिनै फुङावनो सना फैलायाव फैलाय जिउ फैलाय ओमफ्राय आं दायो दै खावनोसै जोंना दैखरसो नै बेसेबा गोथौ दैया बै दैखौ रुदला नुदै आंनि सायाखौ नुलायलायदो ओमफ्राय दै खावनांगौ बेनिफ्राय बोखांनांगौ नैबे बाल्थिंजों सोर सोर दै खावफेरबाय बहुत मानसियानो मिथिगौ जानो हागौ टाउननिफोरा मिथिगौ खोमा मालाय आं दै खावना दोनहैग्रोनोसै ओमफ्राय दायो जिथियानानि गाबज्रिदो प्रिया गाबज्रिदोहाय बाजै कुकार लाबोनाय खोनासंखोलाय तो गाइस फाइनाली जोङो गिर्जायाव थांनो रेडि जाबाय फिथा संबाय जाबाय ओमफ्राय ना ओंखामबो संबाय जाबाय ओमफ्राय दायो जों गिर्जायाव थांनो रेडि गिर्जायाव थांनानै जोंहा गिर्जायाव एसे पार्टिबो दङ नालाय गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनोसै ओमफ्राय वेलकाम खालामनानै एसे पार्टिबो खालामनोसै ओमफ्राय नै जोंहा ददाया बाम जालाया मालाय थोसोना नोंखौ बाम जालाया होनदां भिडिअ खालामदों नुगोनब्रा दायो दा नुगोन थोसोना थाब दावदैखौनो बामजायानो नै ददाया हारसिं थाबायदों ओमफ्राय जि टिउ टिउ थाबायखायो थाव जिउ जों नानजों आंजों थांग्रोनोसै ओमफ्राय बाजैना ओंखारनाया जाथ'वाखै दा फैगोन इयो ना सना उमाया दायो फैगोन न' औ जिउ गोलैगोन ददाया आंजों बाम जाबाय नै हाय होन दे हाय होनदो नै मेथाइ रोजाबनो लाबाय आयौ बामजायाबोहाय ओमफ्राय नों गिर्जा सहैनानै ददाया आंखौ गारना खारबाय ओमफ्राय बाबुआसो आंजों बाम जाफैबाय बाबुआ नों गल'ल' नायबाय थादोंमोन आं भिडिअ खालामनायखौ लाजिदोंमोन इयो बा खैथालै दाउआलाय नौता नै जोंना गोदान बोसोरनि खानाया रेडि बानायगासिनो ओमफ्राय इथिंबो नै मादैया नौता जोगोन जानाया जोङो बिबुखौथ' गारखाथारा गोदान बोसोरनि जानायानो जानाय गोदाग्राया मादैसो नामा नै इयावबो दङ इयावबो दङ ओमफ्राय नै मावग्राफ्रा गोलैगोन दावदै नै मावथिफ्रा मावगासिनो सना नायग्रा नामा नै नायग्रानो दे जल्दि सं रान्दिनिया संगासिनो दसेनो फैगोन दा जोंनिया नै
होग्रायासो जायाबालानो बेलेगाव फैगोन ना आङो बाजाराव थांनो नागिरदों ना गोथाव संखादो आदा गोथावसो जागोन आरो माबा थाव ओंखायनोथ' गोथाव संखा फैनानै जाफैगोन ना जों बेदर संनाया मोनगौ मानि बाजार खालामना फैनि नैथिं बाजै मोनाबो देलु देला मावगासिनो आगैयाबो आलु जालायबाय बेसरा गोदान बोसोरनि पार्टि खालामनाया सासेया बैग्रि जालांदि बैग्रि जालांबाथाय देलांनाय आगैयाबो ओमफ्राय नै हिर' बैग्रि जागासिनो नै हिर' ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ पुरा खालामनो हायासै माने आं गिर्जा जोबखांनानै बाजारावहाय थांब्रबदोंमोन बेखायनो आंनि भिडिअआ आद्रा जाबाय आरोना ओमफ्राय आङो बिदि जानायफोरखौ माबाफोरखौ आं भिडिअ खालामनो हायासै आरो उनावसो फैनानै जाफैदो आङो ओमफ्राय दोनना होखादोंमोन नालाय जोंनि थाखाय थ' आङो भिडिअखौ फुल लाजोबनो हायासै थ' गाइस दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय